गिबियावनो फिन आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। दिनै आं मोनसे जोबोद इन्टारेस्ट गोनां भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जेबो थाइसेबो फैसा गारालासिनो जोङो मोनसे प्लेटफर्माव जोङो फैसा आरजिनो हानायनि मोनसे सुबिदा फैदों। बेयो खोब गोजोनथाव खौरां। नोंथांमोनाबो जुदि फ्रियावनो फैसा आरजिनो गोसोबा नोंथांमोनाबो रेजिस्टार खालामनानै ला। नोंथांमोननि सिगाङाव माबायदि रेजिस्टार खालामनांगौ आङो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामनोबा आं भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होना दोनगोन। नोंथाङा बेहाय थांनानै रेजिस्टार खालामनो हागोन। दा माबायदि रेजिस्टार खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांसै। डाइरेक्ट आं लिंकआव हाबबोखाबाय। नोंथाङाबो आंनि लिंकआव हाबबोनानै खालामनो हासिगोन। नोंथाङा नोंथांनि बेहाय नेमखौ आरो नैहाय मबाइल नाम्बार, नैहाय जिमेल, नैहाय पासवर्ड, नैहाय रिट्राइ पासवर्ड बेखौ होनानै नोंथाङा रेजिस्टारखौ खालामनो हागोन। नैबेबायदि माबागोन नुगोन। नोंथाङा लगइन आइडिया नोंथांनिया नैबे जागोन। नैबे लगइन आइडिखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन आरो नैबे पासवर्डखौ गोसोआव लानांगोन। लगइन खालामहैनो थाखाय नैबे लगइन आइडि आरो नैबे पासवर्डखौ नोंथाङा पासवर्डखौ गोसोआव लाथारनांगोन। बेनि उनाव लगइनआव थुबाय। बेहाय नोंथांनि लगइन आइडि एबा मेम्बार आइडिखौ होबानो जाबाय आरो नैहाय नों दहाय दोननाय पासवर्डखौ दोनबानो जाबाय। अब्लानो जागोन। बेखौ थुखांनायनि उनाव लगइन दायो फैबाय। दायो जों माबायदियै फैसाखौ आरजिनो हागोन बेनि बागै जों सावरायनोसै। जोङो गिबियाव नैबे थ्रि डटआव थुनानै नैबे वाट्स भिडिअआव नों मोनसे भिडिअ नायो, सानसेयाव मोनसे भिडिअ फैयो। बे सानसेयाव मोनसे भिडिअखौ नोङो बेखौ नायोबा 196 रां मोनगोन। नोंथाङा भिडिअखौ नाय, सानसेयाव मोनसे फैगोन। आं दहाय भिडिअखौ नायखांबाय नालाय आंनाव दा भिडिअ फैयासै। आरो मोनसेबाव नोंथाङा नोंथांनि लोगोनो रेफार खालामोबा एबा शेयार खालामोबा आरो नोंथांनि लोगोआ रेजिस्टार खालामोबा नोंथाङा मोनगोन सासेयाव 444 रां। 444 रां मोनगोन नोंथाङा। बेबायदिनो बेहाय फैसा रां आरजिनो हागोन जोबोद गोरलैयैनो। नोंथाङा थाइसेबो रां गारनो नाङा। बेहाय थाइसेबो रां गारालासिनो नोंथाङा रां आरजिनो हागोन। आरो माबाफोर उसुबिदा जायोबा, माबाफोर प्रब्लेम जायोबा नोंथाङा नैबे कम्पानिनि टेलिग्राम चेनेल, टेलिग्रामाव थांनानै नोंथांनि प्रब्लेमखौ नोङो लिरनानै हरनो हागोन आरो कलबो खालामनो हागोन। कल इउस दङ। नोंथाङा कल खालामनानैबो रायलायनो हागोन। दा आं दहाय भिडिअ नायनाय आरो मानसिफोरनि शेयार खालामनाय, रेजिस्टार खालामनायजों आंनि गासै राङा जाबाय दा 1513 रां। नोंथांमोनाबो भिडिअ नायनानै आरो रेफार खालामनानैनो बेहाय गोरलैयैनो रां खामायबानो जाबाय। उइथड्रआ बेयो
उइद्रआ बियो माबा दा जाथ'आ दे उइद्रआ नै बियो 15 जुलाइ 15 जुलाइनिफ्रायसो जागोन दायो उइद्र खालामनो हाथ'आ 15 जुलाइनिफ्रायसो बियो उइद्र जामारगोन ना जामारा रियेल ना फेक बेखौ जों मिन्थिनो हागोन दा अब्लाबो जिहेतु इहाय थाइसेबो फैसा गारनाङा ओरैनो रेफार खालामनांगौ भिडिअ नायनांगौ नालाय नोंथाङा दा खालामनानै दोनथ'बानो जाबाय नों खालामना दोननायाव जेबो लस जाया 15 जुलाइनि उनावसो उइद्र जाना जाया बिनि रिजाल्टखौ मोनगोन उइद्र खालामनो हाबानो उइद्र खालामनो हामारगोन ना हामारा 15 जुलाइआव आङो मोनसे भिडिअ बानायबावगोन नोंथांमोना 15 जुलाइखौ नेनानै थाबाय जाबाय बाय बाय